मातरम भारत माता के जतना हामबाय सिनि तिनि जरा हायनाय करनो आं खापरबाय हामबाय याफारो अ तासिं सामाने हायनो बिनि आगो बिनि नुखुङा चार बुटार कनिका बिसुकु कल्पना तेखाय तंगो कृष्ण पद्मा तेखाय तंगो विश्वलक्ष्मी आनंद आलिशा थारी आबेल जसुआ हेमंत नमिता एंथनी आबेल भगवान रौनिबीर देवबर्मानि याग्रमे तिनि सिनि पदबो याग्रफाचा बर गागि तिब्रामो फदो खायदोंमोनि तिनि बर गाजागा तंमालिया टेक्टा नामानि बागै तिनि पदबो बर फाइसा मिले गबरमसन दल पत्रके बर खाबाय खबाय लामसबो हामबाय भारत माता के वंदे मातरम वंदे मातरम हामबाय जतन हामबाय सिनि मीडिया फ्रेंड्स रखनो दिनै आं ओ जागायाव सिनि 14 नं बुजुगनगर वाखिनगरनि खासुकसा कैंडिडेट प्रार्थी सिनि बरम गोनां रणबीर देवबर्मानि यागो आं दिनै जांगि पार्टी खायजोंमोनि आबो याकारै आं दिनै सिनि बीजेपी नि बाना रमखा का आं आगि पार्टी खायमे का आं 15 बছर मै सीपीएम खलायमानि आबोनि परे सीपीएम बायमानि परे अंकाय आं कोनो बीबीटी साराना आं मा थाना हामजागे मा थाना 21 बुथ रखा प्लस आं आजागा काउंटिंग एजेंट मत अंका 6 नम्बर टेबिल आबोनि जे सरकार बरगनो रहरमानि परे जों 5 बছर कोनो मालि आं वंचित साक नांजागिया खुक नांजागिया कक थाजबन सोंजागिया अ जाला आं सयमालिया दिनै आं हठात काय फायै जों फुंनि बिसिङाव खबर मानै किसिसा जों समय मामा बाय 10 फेमिलि नि 36 बुथ आरमांका तेबो आं बाय फुं बाय कक साइटंगो फाइनानि बरक एकदम सिनि बीजेपी नि बानारम फाइनाय ओय कयेक दिनो तेबो फाइनाय निने सीपीएम त्रिपुरामा थाया करे हामबाय आ बुथ माने दिनै सिमिं आं बि नगबा हाजिरा खाय सामं खाके सिनि रुनेल कैंडिडेट माने आनि कोनो मानसर मान करी इज्जत करे आं बांग थासा कखनो साया का हामबाय ओ ताबुनि निर्वाचन सायमानाय थानाय तो काना गोजा खरा कंपा जतना हामजागै बुबागरानि मोखांनाय बुदखा ताकलाय किन्तु आमति बुतारि आबो ताकलाय हादि जे हामजानाय जागान रनाय सिनि बीजेपी नि बिसिक मानाय अबा आं कासा खा आसावै आं कखनो साव आनि बुं समाचरण देवबर्मा दिनै आनि लगे सिनि उत्तम देवबर्मा जीवन देवबर्मा नेत्रे जों ओ जागाव 10 फेमिलि 37 बुतार जों बीजेपी नि बानारमका खाजानि बिसिंतै दिनै नजराव जों कालीनगरनि हयते निनि नवचंद्र समनि जरासिं रुसु खलाय हायलायलायमानि बेलेक तंखरनि बिसिंतै आं दिनै बिसकां 12 तारिख चंमारिनि बागै आं आमथनि लुकुरबनो कक थाइसे थाइनै सानाय ताइ कबकनाय नादि 5 बছর थानाय 2021 नि सिमि त्रिपुरा मथा गभर्नमेंट चलित दङ एडिसिओ ओ 5 बছর ओ आमसायो एडिसिनि तरफ থেকে বা एडिसि गभर्नमेंट থেকে ताम ताम खाजाका अब आमथनि लुकुरबनो सिव हायसि बनि बागै आं कयनाव आमथनि लुकुरबनो बिसकां ओ चिनि एडिसि चंमारिओ जोद बुजुं वाखिनगर चिनि आमसाय हामग्राय गिंनानि बागै चिनि आमसाय डेभलप बुंनानि बागै चिनि नरेंद्र मोदी दल भारतीय जनता पार्टी दल पद्म बुबारो जतने या कथार बाखाय बुदिवै और कप्लाई खलायन होना वानसुगो बनि बागै आंताय बारे कक्साया कारण जों जिउ चिनि सेंट्रल चिनि गभर्नमेंट स्टेट अफ चिनि गभर्नमेंट तबो एडिसिबो चिनि गभर्नमेंट नंमानि परे हंगाखाय चिनि आमसाय तेबा हामग्रायनाय आबनि यक्लो अरो जे वर्तमान जे एमडीसी जानाय बनो नर सिंदी ओ आमसाया बता मता खाखिया नर बनो सिंगै मानो सुरु कक बाय सिमि कक बाय कक सावै सिमि थानाय 2021 चिनि बुबाग्रानि मोखांनासिगै जे बुट नामानि आ बुट ताकलायते क्रिखिया केन बरक बिसास खलाय दङ जे थानाय 2021 जेभाबे जनसाधारण बुट मामानि
आ बुट न मानन हिबर खाव जंगै दङ नरस किसा सिगां आनि गानाव नुखा चिनि ताखु सामासरन देब्रमा बथानायो तिब्रमो थानि कैंडिडेट रुनेल देब्रमानि काउंटिंग एजेंट तंनाय चिनि ताखु सामा देब्रमा ब वन सुकुनो बा बिविनो आमचाय हामक्रे खायनानि बागै आमचायनो डेभलप खायनानि बागै ब तिनो जागो चिनि भारतीय जनता पार्टी हायै जइन खाबायका अबन बागै आं बनो खाबाय खुबाय लामसगो ताई अ 14 बुजुं वाखि नगनिंगै अब आनो निजे नरक आं नरनि ताखु नरनि फायं नरनि नुखुनि बरक हिनि नर आनो वानसुगै पद बबार बडिवै कप्लाय खायनानि आं वानसुगो ताई आं पास माने यागुलो पहिलानो आनि साम तंनाय जोगाजोगनि व्यवस्था लामा दैनि व्यवस्था तंनाय कारेन्टनि व्यवस्था तंनाय सुदु मो सिमिया ओ 14 बुजुं वाखि नगनो ग्रेटर डेभलपमेन्ट खालामनाय आबानि समाय 14 बुजुं वाखि नगनो ग्रेटर डेभलपमेन्ट खालामनाय आबानि समाय बने बागै आं ते बारे कक सालिया ओ किसिसा कक सावै अरन मुथारिका जतना हामबाय जतना खुलुमका हामबाय